Deh, gila. Deh. Give it. Hai लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि डेन्स फुंखा YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जोंहाथ' गुवाहाटीनि आलासिया थांबाय ओमफ्राय आरो गोदान आलासि फैलायसिगोन आरो दिनै जोंहानि बाजैमोन फैनो नागिरदों आरो बे जाहा मुथुनि बिब' बाजै बिसोरबो फैगोन एसे बुरजायानो जागोन दिनै आलासिया जमाहैनो ओमफ्राय बिसोर आलासिफोरखौनो आङो एसे भिडिअ बानायलांसै आलासिफोरनो मा ओंख्रि संनानै जाहोगोन एसे मेम'रि दोनसै आरोना आंनाथ' मेम'रिनि थाखायल'खासो भिडिअआनो जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो जोबजासिम नायलांबानो जाबाय ओमफ्राय जायफोरा नायनो मोजां मोना नोंथांमोनाथ' नायनो थिनब्लाबो नायखानाय नङा बिनिखायनो नायस्रायाबानो जाबाय आरोना मोजां मोनिफोरा थुदे बिदिब्लालाय लोगोफोर आङो भिडिअखौ जागायलांसै मानसि नैथिं नायलाय नों माबायदि मबाइल नायदोंलै ओइ फैदो साबेसे एयाव बारान्दायावनो फैदो हाय होनदोब्रा दे नोंबो दे जिरायलाय फैया सिबना ला नै मामे मा लाबोदो रानिया दै लोङा इलै ini होदो जेबो जाया दे नार लासै नार दे जेबो जाया दे नार ओमफ्राय संग्राफोरनि मोखांखौ नायनांसो गिदिंलाय सानैबो मा बिलाय जाबाय न लोङा हनै आथिं दांहरसै बेयाव आलासिफोराथ' नै जोंहानाव मोनफैबाय ओमफ्राय आलासिफोरखौ आङो दासिमबो सिनायथि होनाय जायाखै भिडिअखौबो मुथुआसो लादोंमोन नालाय आङो खामानियाव एसे बेस्थ'मोन ओमफ्राय मुथुआ खोन्था होआसै आरोना ओमफ्राय आं दायो खोन्थानोसै जोंहा बाजैनिफ्राय लानानै जोंहा बाजैखौथ' नोंथांमोना सिनायखाबाय जानो हागौ नैबे दख'ना गोथां गाननाया जोंहा बाजै ओमफ्राय बाजैनि खाथियाव उन्दै गथ' थादों नालाय बियो जोंहा आब'नि फिसाजो यामिका बर' ओमफ्राय जोंहा आब'आ इलाय बिनि खाथियाव थानायानो ओमफ्राय बै गस्ला ब्लु कालार सोमथेथे गानदो नङा बियो आंनि बिबोनां जायो आरो जोंहा आइनि बिनानावनि बिहामजो ओमफ्राय बिनि खाथियाव थानाया बिनि फिसाला ओमफ्राय बै सासेयाबो आंनिनो बाजै जायो बेसा बिबैजों जोंहा आबैजों बिब' बिनानाव आरो ओमफ्राय बिनि खाथियाव थानायाबो आंनिनो बाजै जोंहा आफानि फंबायनि बिहामजो ओमफ्राय बे बिनि खाथियाव थानाय फिसालाया बिनि फिसालानो गाजाखा बिनि फिसालामोन आरो ओमफ्राय नै बिसोरखौथ' सिनायखायो बै गस्ला गुफुर गाननाया जोंहा मुथु बिगुमै ओमफ्राय बैयो जोंहा बाजै मुथुनि असे बिब' ओमफ्राय बेजों बाम जानाया बेनि फिसाला ओमफ्राय बैयो हिमानसि ओमफ्राय नै बियो आइ
ओमफ्राय आइ बामनाया जोंहा बाजैनि फिसाला आरो सिनायजोब जोंहा बाजैनि फिसाला जोंफ्लांबायलै सरि लोगोफोर फिसाजोसोमोन जाहा मा बिना सनाखौनो आं फिसाला खालामफ्लांदों ओमफ्राय दा आङो जों निज्राजों आंजों माने बिजावजालिजों आंजों संबाय आरोना ओंखाम ओंख्रिफोरखौ ओमफ्राय दा मा संदों एसे देखायलांसै पटलखौ देखायग्रोबाय आङो पटल फ्राय ओमफ्राय नैबेयावहाय ओइ बेबो पटल आलुमोन दहाय जोङो फुङाव जानो एवनायमोन जाजोबनो हायिखाय थाबाय ओमफ्राय नैबेयो पापर ओमफ्राय बेयावहाय मा दङ बेयावथ' ना दङ नाजों मैथाजों आरो जोंहानाथ' ना संबाथाय मैथा होनायानो बांसिन जाखाथारो गोथाव मोनो नालाय मैथाजों बिनिखायनो बांसिन मैथाजों सङो आरो ओमफ्राय नैबेयावहाय माबा मैफ्रायजों आलुजों एवनाय ओमफ्राय नैबेयो लाइ भाजा ओमफ्राय बेयाव मा दंथाय है बेयो माबासो ना एवखान्दा आग्लायनाय थाव आरो ओमफ्राय ओंख्रिया नै माबा मुला बेदर अनला ना होदों नाया सिङाव गोदोजोब्बायहाय लोगोफोर गिलिर जाबायदां बेनिखायनो गोदोजोबना थाबाय ओमफ्राय बेयाव मा दङ कबि आलु भाजा दिनैनि माबाया बेखिनियानो ओंखामजों जानाय आइटेमा बेखिनियानो जोंहा माबा बेदर जाया नालाय ना होनाय जायो ओमफ्राय एसे मिरामिसफोरखौबो एसे बुरजा खालामदेरो आरो ओमफ्राय दाना आलासिफोरनो जोङो ओंखाम खुरबाय ओंखाम जाहोनोसै आलासिफोरखौ ओंखाम जाहोनानै थिनहरफिननोसै होनदोलाय आरो नै जा स्पिड खुरखाबाय जल्दिनो बिसोरबो उखैबाय जानो हागौ दसे जिरायबाय नालाय जिरायबाय थानायखौ बारा देखायबाय थालायलायासै ओमफ्राय उखैखागोन टाइमाबो एसे जाखाबाय नालाय ओमफ्राय दाना जाहोनसै आरो गोथावनो गोथावबा जागोन ना जाया जेखि जाया संबाय नै नायदो मा ओंख्रिमोन ओंख्रिखौलाय दहायनो देखायखांजोब्बाय खुरखांबाय आरो खुरखांना बेबायदि बहायनानै दोनबाय जाना हो दे थिनाय आरो नायनो चन्दु गोथाव आलु दोदां गोथाव जादो बोरैबा जासोखो ओंखाम ओंख्रिफोराबा मिखायासो मिन्थिगोनहाय माबोरै जादोथाय गोथाव ए दे होग्रोखायो आयुषाबो मिन्थिगोन आयुषा गोथाव ना थावा ए मबाइल नायनासो जाबाय नोङो बिदिनोखाहाय गथ'फ्रा नोंसोर लोगो लाया इसोर सानैखौ लोगो लाया दे गैला दे गिबाय मानसिखौ गिबाय जाबाय थानो गेलदो थां खावलाय दांनायनि दाय जादों ओइ सिटा हामा आलासिफोराथ' ओंखाम जागासिनो ओमफ्राय बिसोरनो ओंखाम जाखांबाथ' गय जानो लुगैखायो नालाय ओमफ्राय आं फाथै खाहैदोंमोन बे समावनो पार्सेल मोनफैलायबाय नै आहा पार्सेल दाना पार्सेला मालाय न'आवनो फैनानै होफैलायदो जा मोजांखा आगोलावबाथ' रौतायाव थांना लायनांगौमोन ओमफ्राय कप्पाटियाव थांना लायनांगौमोन ओमफ्राय दिनै न'आवनो होफैदों मोजां मानि मोनदों गोसोखौ बेबायदि होफैबा ओमफ्राय गया खावखांबाय आरो बिसोर आलासिफोराबो ओंखाम जाखांबाय नालाय नै दाना गय जानोसै आलासिफोरा गयफोरासो माबादिथाय गोखाना गोदैना जोहोलि जादोहाय बे अनजिया एसे नै जोंहा आब'आ मालाय बासन सुफा सोबाय बिनिया बिदिनो आलासि जानो थांबाबाबो मावगोन खालामखायो न'आव फैबाबाबो न'आव फैबाबाबो बेनिया खामानिखौसो मावगोन खालामखायो आरो आलासि जानाया ओमफ्राय मालाय गावहानो मावनो लाबाय नालाय मावनायखौलाय माथो खालामनो आंबोथ' थोनखायाखैमोन मावनाङासो होनखादोंमोन ओमफ्राय मावबाय आरो I'm fine. Cepet.
मेथाइ खननांगौमोन ना दोंसे खनगोन ना खना नालागे जादो होमबालाय आलासिफोरा खाम जाखांनानै गोबाव मानि जिरायबाय ओमफ्राय जिरायनायावनो बायदिसिना खोथा बाथ्रा रायलायनायावनो बेलासे जालायलायलांबाय नालाय ओमफ्रायो बेलासेनि थाखाय साहाबो खेबसे लोंहोगारफिनबाय आरो आलासिफोरखौ इसोरलाय लोंला होनदोंमोन ओमफ्राय आरो लोंथाबनो होनाय बायदि जाहैबाय ओमफ्राय सोरबा लोंबाय सोरबा लोङासै ओमफ्राय नै दायो गावसोर न'आव थांफिननो थाखाय बिदाय लाबाय आलासिफोरखौ फैनायनि थाखाय आङो बिराद मोजां मोनदों बेयावहाय सोरबा जोंहानाव फैफेरिबो दङ नालाय ओमफ्राय मोजां मोनदों आरो बेबायदिनो उनफोरावबो फैबावथों होननानै आसा खालामदों आलासिफोरखौ गामि खाथिनिबाबो सोरबा जोंहानाव फैथारा नालाय ओमफ्राय बेबायदि ज' फैबोला गोसोफोरखौ गोजोननाय मोनो आरो ओमफ्राय माथो बुंनो आरोना दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै जायफोरा आंनि भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय आरो नेक्स्टआव मा हायो गोदान भिडिअ' लानानै फैगोन जुदि आंनि भिडिअ'खौ नायनानै एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला भिडिअ'खौ लाइक खालामनानै होदो आरो मोजां मोनाखैब्ला लाइकबो खालामनाङा जेबो खालामनाङा ओमफ्राय सोरबाफोर जोंहानाव आलासि जानो फैनोब्ला खबर हरनानै फैबानो जाबाय आरोना मोजां मोनो आङो आलासिफोर फैबाथाय दे लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै भिडिअ'खौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय